लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बेसेन नाङै न' मोननो हागोन लाख लाख सुबुंफोरा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गिदिर फोसावथाय लाख लाख सुबुंफोरनि थाखाय बेसेन नाङै न' होगोन सरकारा नोंथाङा बे बेसेन नाङै न'खौ मोननो लुबैदोंब्ला आर'जलाइ होनांगोन आरो आर'जलाइ होखांनायनि उनावसो मोननो हागोन बेसेन नाङै सरकारि न'खौ सरकारि न'नि थाखाय नोंथाङा अनलाइन आर'जलाइ होनांगोन नाथाय बे अनलाइन आर'जलाइखौ नोंथाङा माबोरै होगोन नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फारि फारि फोरमायगोन लाख लाख न'खरफोरानो बेसेन नाङै न'खौ मोननो हागोन गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गिदिर फोसावनाय नोंथाङा बे सरकारि न'खौ मोननो थाखाय अनलाइन आर'जलाइ होनांगोन आरो बेनि उनाव गंसे बेसेन नाङै सरकारि न' मोनगोन नोंथाङा पिमे पर्टेलाव थां बिनि उनाव pmemis.gov.in आव लगइन खालाम आरो बेनि उनाव नोंथाङा अफिशियेल हम पेजाव थांनांगोन बेनि उनाव सिटिजेन एसेसमेन्टआव क्लिक खालाम आरो बेनि उनाव मोनसे गोदान पेज गेवगोन आरो अनलाइन आर'जलाइयाव क्लिक खालामनांगोन नोंथाङा आर'ज बिलाइखौ आबुं खालामनानै जमा होनांगोन आर'ज गाबगिरिनाव आधार कार्ड बेंक पासबुक पान कार्ड थाथारनांगोन आरो आर'ज गाबगिरिया आयेननि फोरमानलाइ होनांगोन लोगोसे रेशन कार्ड आधार कार्ड मबाइल नाम्बार आरो पासपोर्ट फट'फोरखौबो आपल'ड खालामनांगोन आरो नोंथांनि आर'जलाइ होनाया आबुं जाखांनायनि उनावसो नोंथाङा गंसे सरकारि न'खौ मोननो हागोन PMEUनि जोबथा समखौ 31 डिसेम्बर 2024 सिम बारायबाय नोंथाङा जुदि बे सरकारि न'खौ मोननो लुबैदों अब्ला अनलाइनाव थांनानै आर'जलाइ हो এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেন্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুম লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে দুটা হেলমেট মুক্ত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে আন এটা ভাল বিকল্প হল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে